खुलुमबाय बयनिसिमबो गुड इभिनिं दिनैनि गुबुन मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरबाय आरो नोंथांमोननो दुर्गा फुजानि साफ्रोमनोबो आंनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय आरो बे दुर्गा फुजाया साफ्रोमनिबो थाखाय मोजां जानानै थांथों। आंबो दा ओंखारलांनो नागिरदों एसे बेरायनो। आं दहाय फुङाव जोंनि खाथियावनो खुलुमहैखांबाय, बेफोरनि आं जेबो भिडिअ बानायलायासै। बेनिफ्राय दा बाबुजों आंजों थांनो नागिरदों खाथियावनो मोनानिसे बेरायहैनि, मास्कबो लाखादों लोगोआव। दा बेलासिनि 6टा बाजिबाय आरो आसा खालामदों दिनैनि बे गुसुं भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होननानै। गुसुंखौनो जागोन बायदि सानदों भिडिअखौ, नायलांबाय थादो बेसे गोलाव जायो। रिक्सा नेदो, रिक्सा मासो मोनो। आं दा गणेशगुरिनि दुर्गा फुजायाव फैदों। नोंथांमोना नुखादों बहुद भिर मानसिफोर। थाथ'नानै मोजाङै भिडिअ खालामनो सुबिदाखौनो मोनाखै। दानिया आङो मथा मथि मोनफैथारबायानो फुजाथिलिसिम। आं माने थांनानै खुलुमहैनोसै आरो नोंथांमोननोबो आं जिमान हायो इमान देखायलांजोबनोसै। लामानि जिं जिं साखि बिबार फुजायाव बावनो थाखाय फानदों। नै जिराय फानजोबगासिनो दङ। बिनिफ्राय आं दानिया नै मोनथारबाय, हाबहैथारनोसै। बहुद भिर जादों सिङावबो खुलुमनायाव। बिदिनो एसे नेयै खुलुमनो गोनां जादों। जेराव दा दुर्गा फुजा जादोंना बेबोथ' बाजार थिलिसो, बेयाव बाजारसो जयो। बेनिफ्राय दा दुर्गा फुजा जाबाल' बे बाजारफोरखौ बोखारनानै फुजाखौ फाथिनाय जायो। नोंथांमोनाबो बहुदानो मोनथिखागौ। बेनिफ्राय आं दा खुलुमखांनानै एसे ओंखारबोबाय। बेनिफ्राय बे दुर्गा मन्दिरजोंनो लागा लागि लोक्षि मन्दिरबो दङ, बेहायबो फुजा जागासिनो। नै नोंथांमोननो आं देखायफाबाय, बेहायबो आं खुलुमनाय जादों। बेनिफ्राय बाबुखौ एसे साइडआव दोनथ'दों। नै बे मोननैजों लागा लागि दुर्गा मन्दिर आरो लोक्षि मन्दिर। बेनिफ्राय दा मन्दिरनिफ्राय ओंखारबोनानै माने खुलुमखांनानै एसे लामायाव थाबायबाय। नै बेफोर लामाया नोंथांमोनाबो हमनो हाखादों, बेथिंबो बे गाहायनि लामाजोंबो गारि खारो। दा फुजा समखाय गारि खारनायखौ बन्द' खालामदों। बेनिफ्राय माबा माबि फानदों आरो, नङाबाथ' आरो जागाबो गैखाया नालाय माबायाव माबानो। बेनिखायनो फ्रि जादों, गोसोबायदि थाबायनो हादों। बेनिफ्राय आं नै एसे गोजाननिफ्राय लानानै देखायलायबाय नोंथांमोननो। आं दानिया फुजाथिलिनि मोनसे साइडथिं फैलायबाय। बिथिंबो माबा माबि फानदों माने बेफोर दुखाना दंखाबाय थाखाबाय थायो आरो। माबा माबि मिथाइ दुखान माबा माबि थाखाबाय थाखायो। दहाय आं लामाथिं मोनसे साइडथिं थांदोंमोन, दा नैबे मोनसे साइडथिं फैबाय। नोंथांमोना जाय माने हमनो हाखादों बुहुदानो। बेनिफ्राय नैफोर दाउफोरखौबो फानबाय थाखायो आरो। दा फुजाबाल' जे फानदों बे नङा, बेयावनो फानखाबाय थाखायो दाउ माखासेखौ। आं बि साइडथिं फैयोब्ला बे दाउफोरखौ खेबसेबाबो माने एदावनानै नायनानैसो थांखायो। दिनै नोंथांमोननोबो देखायबाय। बेनिफ्राय नै गाहायाव फारौ बायदि दाउ लाबोदों। मा दाउ होनो बेखौ आं मिन्थिया, नोंथांमोना मिथिगौबा प्लिज कमेन्ट खालाम। बेनिफ्राय नै दुखानफोर जिरायदों बिथिंबो। बेनिफ्राय दा आङो बाबुखौ माबा मोनसे जाहोनि। नैबे जाग्रा दुखानाव बहुद भिर जादों, बेहायबो मा जानाय जायो नायनोसै। बाबुनि थाखाय आङो पनिर रल बिनाय जाबाय, बेहायनो जानाय जागोन। बेनिफ्राय जाखांनानै नै दा जिलापि बायबाय। सबाइनि जिलापि बायनि दिनै, ओरैनोथ' सबाइनि जिलापिखौ मोनबाय थाया नालाय। बेनिफ्राय दा बेखौ लाखांनानै थांनोसै जोङो। नै फैनाय लामायाव बाबुनो पिस्तल नांगौ जानायलाय माने पिस्तल बायना होबाय। हौवासा गथ'फोराथ' फ्राय बिराद पिस्तल मोजां मोनोना। दानिया फैबाय, दहाय फैनाय लामाथिंनो नै बेफोर गासैबो मणिपुरि गल्ड। बिसोर मणिपुरि गल्ड होननानै बुङो, ओमफ्राय आंबो मिन्थिजोबा बेसे नंगौना नङा। जायखिजाया बिसोर बेयावनो फानबाय थाखायो फुजा नङाब्लाबो। मोजां नुयो नुनायाव। बेनिफ्राय जों दा नै रिक्सायाव जिरायबाय, फैनोसै। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव बुंहरदो। दुर्गा फुजा नायनो थांनायनि गासैबो भिडिअफोरखौनो आङो लाबोनो नाजागोन। बेनिफ्राय जों दा फैबाय थाबाय। बे लामाजोंनो मोनसे बिराद मोजां दुर्गा फुजा जाबावो लामा जिङावनो। बेखौ आं नोंथांमोननो माने बिदिनो थांनाय फाजिनो देखायलांसिगोन। आं फुजाथिलियाव हाबनाय जानाय नंला आरो, बिदिनो थांनाय फाजिनो आं देखायलांनोसै लामाजोंनो। आं दानि लामा जिंनि बुंनाय फुजाथिलिया बेनो, नोंथांमोननो एसे देखायनाय जाबाय। ना बायनो नागिरदों, माबेखौ लानाय जायो। फैगासिनो जोङो, न'नि एसे आगोलाव ओंखारदों। माने ना बायदोंमोनना आङो। गैया, मोजां जादों थाबायनो। बाबु फै।
फुजा नायनो थांनानै अबस्था गैया जा मानसि गरम खर'खौनो बोरैबा मोनजोबदों जियानो जा न' मोनफैबाय दा हेल' न' मोनफैबाय जा मानसिमोन बुहुद गरम बोरैबा मोनलायदों बिनिफ्राय दा न' मोनफैबाय आरो फैनानै 7:30 जाबाय दा जों दहाय 6टानि एसे बारदों ओंखारलांनाय ओमफ्राय दा 7:30 एसे बारबाय दा फ्रेस जानानै दसे रेस्ट लानानै संनोसै नाखौ माजों संनाय जायो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो बुंहरदो बेनिफ्राय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावगोन आं साननैसोनि उनाव दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय